हा wah फामानै मोनजानाय मोनबा हख्लायसिगौमोन आं जानाया आंगुर फिथाइ बायदि जि रिदि रादां थायदों नै प्लाम फिथाइ मोनबा एसे गोथाव जायो आरोना जानो सिख्लाफ्रा हिनजावफ्रासो बिराद जानो हायोलै नै सबायजों दाउ लकेल दाउ जानोसै आरोना दिनै आं खरबाय ओमफ्राय सनानि थोरसियाव दे थाव फुदो हालेवहैनांसिगौ ट्रेक्टरजों जाखांनानै खुरिया फारि सोरबा मावनायखौ जादों मोनजादों नोङो आं मावनायखौ जायाखैबा नोंलाय मा मा ओंख्रि संखो जिरा मस्ला देदोंहाय जिरा मस्लासो नैलाय दाउआ गोदाखांबाय खुसेंग्रा फाजा आयु हनै माबाखौनो गाराखै गांखौनो नायलाय खुसेंग्राया गांआनो दङ बेखौनो जानोसै आरो ओमफ्राय गाङा गार जायो जाजायो सबाय रुदों सबायजों लकेल दाउजों जागोन आरो ना दिनै हख्लायनोसै दा खुसेंग्रायालाय माबा थाखाया थै थाखाया थानायालाय मासे हख्लायनायनि र' मासे जानायनानै नायनि सोरसि ओइ मा लादों नोंलाय हा मा मोनजादों हा बादाम बादाम जालायबावदों नोंसोरो हो बादाम जादों मा न' गोलैबाय जानो रोंथ'वालै नोङो मोनजाथ'वा दाउखौसो नुहुरदों साला हासुजोब्बाय नालाय ओमफ्राय फुजा सुनो नागिरदों आरोना फुजा होनो नागिरदों हा wah फामानै मोनजानाय मोनबा हख्लायसिगौमोन आं जानाया आंगुर फिथाइ बायदि जि रिदि रादां थायदों नै प्लाम फिथाइ मोनबा एसे गोथाव जायो आरोना जानो सिख्लाफ्रा हिनजावफ्रासो बिराद जानो हायोलै माबायाव बथलाव बयामाव सोनानै दोननांगौ बिराद गोथाव जायो रोसि जायो आरोना फियरनो निसा नांलायबावसो खोब गोखा गोदै जायोब्रा बरियानो बैथिंबो दङ माबाया नारें फिथाइ मा फिथाइ दङ ओमफ्राय नैबेहाय खोरदै आमलायखौबो खालामो बेखौबो खालामो बिराद गोथाव जायो बियो नैबेयाव माने दैज्लां बोथोरनि जाग्रा नारें जुमब्रा दङ नैलाय नारें जुमब्राया ओमफ्राय बेयाव लेरख' दं लेरख' र' लेरख'खौ नायनोबा जि ख्रि ख्रि थायदों बेबो आंगुर फिथाइ बायदि नै लेटिकु बिराद बरिया थायदों मा होनदोंमोन आं फुजा सुनो इदिल' होनबाय थायो माने सानफ्रोमबोथ' फुजा होनाय नङा माने अमाबैसा पुर्निमा ओमफ्राय बिदिनो फुजा गिदिर गिदिर फैबाल'सो फुजा होयो दायो हाबनो नागिरनायखौथ' फुजा होनो नागिरनाय मन्दिराव हाबनो नागिरदोंब्रा नोङो आरो माने फुंनि मोनानि हाबो आरो जा सानफ्रोमबो बिदि बुंनांगौ आरो फुजाल' होनबाय थायोबा ओंखायनो मानसिफ्रा बुजिया आरो मन्दिरा बेनो आरो जाना दे जल्दि सुदो अनुष्का बिबथैजों बामजानो दुगि जाथारो माथो बिलाय दिनै मा बथलाव सोनानै दोननांगौ एबार लोंनो गरमाव दाङो ना माबा एम्फौ हाबगोन गरमाव लोंनांगौ जोंहा एबार बयामाव सोनानै दोननांगौ आबोनदो दे रोंथारसिगोन नालाय हानहरनो आखाइ हरग्रा दांहोनायलाय दांना दाङा बहा दांमारदोंआनो हनै गगा मोनगोन दै दं
संनायाव होबाथाय माने गोथाव मोदोमलायो आरोना गंगार दुन्दिया होबाथाय सबाइ संनायाव ओइलाय सबाइ ओंख्रिया एरहरलाय नै बेदराबो एवगासिनो दं दिनै जानायनि भिडिअ बानायथारो आं गोबाव जाबायमोन ओंखायनो आं दिनै बानायदों आरो जानायालाय जाबाय थायो मालाबा समफ्राव बारा बेदर जानाय जाया खुसिया मोननायखौ सबाइजों खुसिया माबायाखै आं हासुवाखै हासुदों सबाइजों खुसिया जायो नामा सबाइजों खुसिया जाया माथो दाउजों दे संदो जानो लुबैथारबाय ओंखाम फैबाय हालेवहैनांगौ दायो नै सबाइजों दाउ लकेल दाउ जानोसै आरोना दिनै ओंखाम खुरबाय ओमफ्राय सनानि थोरसियाव दे थाव खुरदो हालेवहैनांसिगौ ट्रेक्टरजों जाखांनानै खुरिया फारिया सोरबा मावनायखौ जादों मोनजादों नोङो आं मावनायखौ जायाखैबा सना नांगौ नोंनो सना नांगौ देग्लाय दुब्लियाव माइ आगाय खोथिया फु बास बेसेबां सना नांगौ नोंलाय नुवाखैनो आं नोंनि गायनायखौ ओइ जानोसै आङो जाग्रोसै मा रानदों नों गुसेंग्रा ना खुसेंग्रा खुसेंग्रा बाथोन ओमफ्राय बेलाय जाया आं खांख्राइ बाथोनखौबा आं उदैयासो एकदम गरम खालामजोबो खांख्राइ बाथोन जाबाथाय जायो गोनोसैलां सिगांथार मा ओंख्रि दे खोन्थालायो सबाइ सबाइ ओंख्रि होनबाथाय मिलौलायथारलै खुसेंग्रा बाथोन एफा गोबाब आइसो देदों लकेल दाउ जागोन ना नै दाउ बिखा माय फेभरेट जाहैसां जानो लुबैथारबाय आखाया दाबो हामा मास्थु मा बिलाय थोद मालायनि हिन्जावनि माबाखौनो खावना लाबोदों गब्रायबाय गारिया